आसामनि समायना रमायना मन्दिर एबा थानसालिनि गेजेरावनो मोनसे थानसालिया जाबाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि ओनसोलनि हिरिम्बा बाथौ थानसालि। बे थानसालिनिनो 2 जानुवारि दाननि 20, 21 आरो 22 एबा मागो दाननि 5, 6 आरो 7 खालाराव सनाथि मायथाइ खुंनो थाखाय थियारि जादों। सनाथि मायथाइ फोरबोनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै सिनाखना बियाब बाथौ गौथुम आफादा सनाथि मायथाइनि गाहाय हाबाफारिफोरनि सायाव खौरांगिरिनि मेल हांख्रायो। बानजाय आफादनि आफादगिरि एबा बारग' इएम लोमस्राव दैमारि बिथाङा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों बे सनाथि मायथाइ खुंनाय हाबाफारियाव गासिबो बाथौ सिबियारिफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फालिथायनि गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुमनि गोथारि काशीनाथ स्वर्गियारि आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। लोगोसेयैनो आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि नन्दिता कार्लसआ, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो बर'नि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि आरो बाथौ सिबियारि बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबोनि बानजाय आफादा। दहाय बोराइ बाथौ गासैनिबोसिमबो आङो खुलुमनाय हरनाय जाबाय। जोङो आगोलावनो एसे फोसावखानाय जादोंमोन। 1972 मायथाइयाव गायसनजानाय बे हिरिम्बा बाथौ थानसालिया फैयै फैयै दिनै 2022 मायथाइयाव 50 बोसोराव बियो आगान होबाय। 50 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बिनिखायनो बिनि सनाथि मायथाइखौ नैबे जानुवारि दाननि 20, 21 आरो 22 अक्ट'आव खुंनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों। जोङो बानजाय आफादनिफ्राय आरो लोगोसे जोङो मेन बडिनिफ्राय जोंनि साफ्रोमबो बाथौआरि सुबुं बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों गुरै जों खावलायहरबाय जे बे सनाथि मायथाइयाव हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइयाव लैहोर लैहोर फैनानै बेयाव हेफाजाब होफैनांगौ, जों बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। जों बेखौबो फोरमायनानै गोजोननाय मोन्दों। बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइयाव बेयाव जोङो बाथौ धोरोमनि दर्शननि सायाव सावरायनाय जागोन आरो लोगोसे बिश्वनि बुहुमनि गोजोननि थाखाय जोङो मास प्रे खालामनाय जागोन, बेयाव आर'ज गाबनाय जागोन। दा बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों। आरो लोगोसेबाव जोङो बेयाव बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे बृहत्तर ओनसोल, जोंनि खैराबारि हालाम, जोंनि सिनाखना हालाम, बे ओनसोलाव जाहाथे जोङो शिक्षाखौ मोजां रोखोमनि फेहेरनो हायो, बारायनो हायो, बिनि थाखाय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ खुंनायजों लोगोसे जोङो मोनसे शिक्षानि सोलोंथाइनि सायावबो सावरायमेल बेयाव लानाय जादों। आरो बे सावरायमेलाव नुजाथिफैगोन बुंथिगिरि हिसाबै जोंनि बिटिसिनि नेहाथारि, बिटिसि सरकारनि नेहाथारि मानगोनां बिथां नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा सफैगोन। आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय मानगोनां डक्टर अबनि कुमार भागवती बिथाङा सफैगोन। आरो लोगोसे प्रफेसर जोंहा भुपेन नार्जारी बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन। ओंखायनो बे ओंथि गोनां, मेहेरगोनां बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ खुंथायाव आरोबाव जोङो जि सावरायनो लादों जे बाथौनि दर्शननि सायाव, आरो बेयाव जोंनि गाहायै डक्टर मंगल सिं हाज'वारी पद्मश्री बान्था मोनगिरि बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे डक्टर दिनुनाथ बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। डक्टर नरेश्वर नार्जारी उदालगुरि कलेजनिफ्राय बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। ओंखायनो जोंनि बे हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां जागोन। जोंनि बाथौ धोरोमनि दर्शन आरो लोगोसे जोंनि शिक्षानि फेहेरनाय आरो लोगोसे बिश्व शान्तिनि थाखाय जोङो बेयाव सुबुं जा प्रे खालामनाय जागोन।
आर'ज खालामनाय जागोन सान्थिनि थाखाय गोजोननि थाखाय। दा बेखिनि हाबाफारिखौ जोङो लादों। आरो जोबनाय बे सान माने गेवलां मेलाव बे हाबाफारियाव जोंनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होफैगोन बिटिआरनि मानगोनां माने चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होफैगोन। आरो बेयाव आलासि हिसाबै नुजाथिफैबावगोन जोंनि मानगोनां आसाम बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैगोन। आसामनि मानगोनां मन्त्रि मुस्रिमा नन्दिता गारलुसा बिथाङाबो बेयाव माने बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे बाथौ धोरोमनि जोंनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बेयाव जोङो बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरो बिथांमोनाबो फैनानै बेयाव माने बाहागो लाफैगोन। दा बे सनाथि मायथाइजों जों लोब्बा लाखिनानै जों आरोबाव मोनसे एरेन्जमेन्ट खालामबावनाय जादों जाहाथे बे गथै बुस्थुआ हिस्ट'रिकेलि जाहा माने थायो। बेनिखायनो सुबिनिर दिहुननायजों लोगोसे जोंनि बाथौ भबिसत फैबाय थानाय सात्र साथ्रिफ्रा बाथौनि सायाव जाहाथे रिसार्च खालामनो हायो। बेनिखाय जोङो थांनाय 2019 मायथाइनिफ्राय बाथौनि गुदि खिथा होननाय गांसे माने बाथौनि जारिमिन आरो बेनि दर्शन आरो लोगोसे बाथौनि जिथु टिचिं बे टिचिंफोरखौ बे लेखायाव जोङो सरजाबनाय जादों। ओंखायनो बे लेखाखौबो जोङो बेयाव नैथि खेबनि थाखाय बेखेवनाय जागोन। आरो बे हाबाफारिखौ माने मावफुंगोन जा मानगोनां रत्नेस्वर बसुमतारी गागि लिरगिरि नोंथांमोना गासिबो निस्सय सिनायखागौ। दा ओंखायनो जोङो गथै आसामनि जोंनि बाथौआरि सिबियारि बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों नैबे मेलनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना फैनानै बाहागो लाफायो। जों बेखौ गुरै खावलायनाय थाबाय। दा जोङो मोनसेल' फोरमायनो सानदों जायफ्रा बाहागो लाफैगोन बेयाव बिथांमोना जाहाथे गावबा गावनि मुं आरो एड्रेसखौ आगोलावनो जोंनि कमिटिनो बानजाय आफादनो माने जनायहरो मिथिहरो। बिनि थाखाय जोङो गुरै खावलायहरनाय थाबाय। जोङो थाहोनाय आरो जाहोनायाव जोङो दायित्व लागोन। नाथाय थांलाय फैलायनि माने खरसाखौ गावबा गाव खालामनांगौ होननानै जोङो आफादनिफ्राय बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। ओंखायनो बे हाबाफारिया फैगौ जोंनि 21 आरो 22 जानुवारिनिफ्राय बेयाव स्टार्ट जागोन। जोङो हाजासे जोंनि बाथौआरि बिथांमोनखौ जोङो जेसेबां हायो एसेबां जोंनि जारिमिन आरो लोगोसे बाथौनि जिथु तत्व बे तत्वफोरखौ नैयाव माने मोजाङै जोङो पाब्लिसिटि खालामनो थाखाय जोङो नाजानाय जागोन। दुलाराय बाथौ गौथुमनि नैथि नेहाथारिमोन आं। गिबि नेहाथारिया रुंसारि बिथां बानेस्वर बसुमतारीमोन। बेनि उनाव आं नैथि नेहाथारि जादों। बेनि उनावनो दुलाराय बाथौ गौथुमखौ दिनै बाहाय मुंखौ सोलायनानै गुबुन गुबुन मुं होनाय जादों। थेवब्लाबो बै बाथौ गौथुमानो दिनै दैदेनबाय थादों सारा इन्डियाआव होनना बुंजागोन। आरो आं जेब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिमोन बै समावनो जों बाथौ धोरोमखौ गुबुन गुबुन जायगाफोराव बर'नि गेजेराव जायफोर बर'आ गावनि धोरोम आसारफोरखौ नागारनानै गुबुन धोरोम आसार खान्थियारि आजावदो बेफोरनि गेजेरावबो जों फोसावनानै बांसिनखौनो जों गावनि बाथौ धोरोमाव लाबोफिनदों। बे समाव जेरा बर' हारिनि बर' मानसियानो बाथौ धोरोमारिफोरानो खौसेयाव गैयामोन। आपार आसामथिं गुबुन दङमोन, मध्य आसाम बा लवार आसामाव गुबुन गुबुन राहायै गावबा गाव नियमजों फुजिदोंमोन। नाथाय दुलाराय बाथौ गौथुम आफादा जोनोम जानाय लोगो लोगो दुलाराय बर' माहारिया खौसे लामाजों आगान सुरनायनि मोनसे लामाखौ संनानै मोनो। आरो बयबो फैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि नेमखान्थि बायदियै दाब दाब जायगायाव थानसालि लुनानै दाब दाब जायगायाव फुजिसालि लुनानै बाथौ धोरोमखौ सिबिनो हमो। आरो बाथौ धोरोमा धोरोमनिल' आसार खान्थिखौ फोसाबाखै, बियो बर'नि गेजेराव हाबा हुखा जानाय, बर'नि गेजेराव जिथु बर'नि थैनाय थांनायनि आसार खान्थियारि गासैखौ फोसाबनानै मोनसे मोजां लामायावहा लांनो नाजागासिनो दं आरो दिनै मोजां लामायाव सहैदों।